सोंदो बे सांग्रांथि मेला ओरैबायदि नांगौथार नैबे बुब्लियाव बे मानो होनब्ला जोंहा जुनिया राव दङ बे रावानो जाबाय बर' राव बे रावानो जाबाय बिमानि राव बे रावखौ जोङो फरायसालियाव जोङो फरायनायनि लोगोसे जोङो मोजां मोनसे बिदाथि मोनदों बे बिदाथियानो जाबाय सरकारि मोनसे गनायथि मोनदों बे गनायथि मोनसेयावबो जोङो सरकारनियाव बे माबाखौ बाहायाखै बे अफिस कासारिबाबो बे माबायाव जोंनि रावखौ बर' रावखौ जोङो फेहेरनो हानायनि मोनसे जोंहा सुबिदा दोङो खाबु दोङो बे खाबुखौ जोङो एकदम बाहायबो लाथाराखै जों बे खाबुखौ लायाबा जोंनि रावखौ बेखौ फेहेराब्ला गुबुन हारिया बेखौ फेहेरा जेरैबायदिबा बांगालफोरा जोंनि रावखौ अफिस कासारिफ्राव बेखौ फेहेरा हारसाफोरा बेखौ फेहेरा जोंनो बर'फोरा बेखौ फेहेरना लानांगोन बेखायनो जोंहा गिबियावनो 1984 मायथाइयाव जा एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज होननानै मोनसे गनायथि मोनदों बेनो जाहैबाय बर' रावाव नैबे गिबिनो मैखोम बर' ओनसोलफोराव बे बर' रावखौ बाहायनो हासिगोन होननानै गनायथि मोनदों आरो बेखौनो जोङो गनायथि मोननायसेयावबो अर्डार मोननायसेयावबो जेबो खालामाखै जोंनि गोदोर गोलावफ्रा जेबो उदिस लाया बे गोदोर गोलावफ्रा उदिस लायालाबानो जोंनि माबाफ्रा जेबो दावगायासै आरो रायजो राजाफ्रा बिनि सोमोन्दै जेबो माबा नङा उदिसानो गैया होमब्ला जोंनि रावफोरा जेसां फेहेरनांगौमोन जेसां गोसारनांगौमोन बे जायाखै जोंनिया मात्र जोंनि गामियारि ओनसोलारि बेबायदिनो जोंनि गौथुम होनब्लानै बिटिएडि जों मोनदो बेयावनो गोसारना दोङो जोंनि बिटिएडिनि बायजोआव थानाय बर'फ्रा हय हारसा राव रायलायनांगो हय बांगालि राव रायलायनांगो न'नि अनगायैबो बेबायदि खालामनो गोनां जादों नाथाय जोंनो जोंनि फारसे रावनि फारसे जोङो उदिस लायैखायनो जोंनि रावा मा जाना थादों बे गेजेरना थादों बेखायनो बे सरकारा आरो खनसेबाव आरो बेखौ अर्डार होबावदों थांनाय माबायावसो 2016 मायथाइनि आंनियाव अर्डार दोङो 19 मायथाइनि फेब्रुवारि दानाव बेखौ आरो खनसेबाव मोनसे अर्डार रखम फैबाय बे अर्डारानो ओरैबायदि बे हारसा रावा 1960 मायथाइयावसो बिथांमोना हारसा रावखौ अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायनो मोनदों नाथाय बिनि सिगांसो दंमोन आसामाव गासिबो माबासो बांगालि रावसो बे बांगालि रावखौ बर'फोरा लिरनानै अफिसाव होनांगौ जादोंमोन हारसाफोरा बे बांगालि रावखौ अफिसाव होनो गोनां जादोंमोन नाथाय हारसाफोरा सिगांनो बिसोरो बिनि रावजों फरायनो मोन्दोंमोन फरायहोयोमोन नाथाय अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बिथांमोना माबा मोनाखैमोन गनायथि मोनाखैमोन बिथांमोना बेबायदि गावसोरनि जुनिया राव थायोब्लाबो नाथाय अफिसियेल बेबायदि गनायथि मोनैनि थाखायनो मोनसे एकदम गण आन्दलन जादों बे गण आन्दलन जानायनि उनावसो भारत सरकारा 1960 मायथाइयाव मोनसे आयेन बानायनो गोनांथि जादों आयेन बानायनो नांगौ जादोंमोन बेनो जाहैबाय अफिसियेल लेंगुवेज एक्ट होननानै मोनसे आयेन हिसाबै संसदआ पास खालामनानै लानो गोनां जादोंमोन बे एखे रोखोमावनो बे आयेन बायदिनो बर'फ्राबो बेखौ आसाम सरकारनि गेजेरजों बेखौ गनायथि मोनदों दा सिगाङावनो बे आयेन थाखानायलाय बर'फ्रा गोरलैयैनो बेखौ मोनदों गुबुनफ्रा मोनाखै नाथाय जेरै आसामाव थानाय माबाफोरा राभाफोरा मोनाखै कुसफोरा मोनाखै थिग बेबायदिनो कार्बिफोरा मोनाखै बे हारसादो आरो बर'दोलसो मोनदों आखौ बे बर' रावा 2003 मायथाइयाव जिथुनाखि बिएलटि आरो 3 खनारि आसाम सरकार बिनिफ्राय मिरु सरकार बे भारत सरकार बे मोनथाम खनारि माबादो जि एकर्ड जादों बिएलटिआ बे एकर्डआ बेसेबां जादोंमोनलाय 2003 मायथाइयाव बेबो एकर्ड जादोंमोन दि बियो जोंनि बर'नि रावा संबिजिराव सोनो नांथारगौ बेबायदि मोनसे एकर्ड जादों
बे लेखायैनो 2010 मायथाइयाव बियो बर'नि रावा भारतनि संबिजिराव सोजाबाय 8थि फारियाव जे बर'नि रावा माबानानै थाखाय एकदम गुजौ जागासिनो जादों नाथाय बे फेहेरनायनि जुनै जों बर'फ्रा जेबो खालामाखैखायनो गोसाराखै आरो बेखायनो मा जाबाय जोंनि बर' लिडारफोरा सानैसो जोंनि गेजेरावबो अनसायनाय दङ बेखायनो बिथांमोननि नाजानायाव मा जादों आक' थांनाय बोसोराव 2018 मायथाइनि डिसेम्बर थांनाय बोसोराव मात्र बारा बोसोर दान जायाखै डिसेम्बरावथ' थांनाय बोसोरनि डिसेम्बर आरो दा मा जुलाइ गाबोन जोबथा जागोन दिनै 30 जुलाइ 7 दान जाबाय थादों 7 दान बे 7 दाननि सिगांनो मोनसे नैबे उदालगुरि डिसिआ मोनसे अर्डार बिनि सायावनो अर्डार होबाय जोंसो मिथिया आंबो मिथियाखैमोन बे अर्डार बिलाइखौ मोननायनि जुनै बिराद मोदोम दुंखांबाय आंहा जाहा बर' रावा बे रोखोम जाखोमाना दोङो जोंनो मिथिया बे रोखोम माबानानै मोनसे जि अर्डारखौ मोनबाय एकदम आङो थुनलाइ आफादनि गुबुन जोंनि मावथिफोरखौ लोगो लाबाय आं दे जोंनि माबायावबो मावफुं मेलावबो मोनसे थांखि महरै बेखौ सुसनना लाबाय जोङो जोंनि रावखौ फेहेरनाय जुनै जोंनि माबायावनो थाखानाय जोंनि थुनलाइयारि ओनसोलावनो बेखौ रायजोफोरनि गेजेराव बेखौ माबानांगोन फोसावबासो रायजोफोरा जोंनि बायदि मिथिगोन बेबायदि होननानै नोंथांमोननि गामियावबो आङो सप्ताहसानसो जाबाय बिथां राजिब बर'नि माबायाव खावलायदोंमोन आं माने जोंनिया खामानि मावग्रा सुबुंफ्रा थुनलाइयारि खामानि मावग्रा सुबुंफ्रा बिराद आंखाल गावगाय एखेबारे बेस्थ' दे आंबो सरकारि सासे मावथि नालाय फोरोंगिरि आंबो फोरोंगिरि डिउटि दोङो नैबे दा गरम बन्द मोननायनि समावसो दानसे गरम बन्द मोननायनि थाखायसो बे समखौ दिहुनथारनानै आङो गामि आं हारसिंनो नाजानानै माबानो दे आंल' मिथिबा जाया रायजो राजाफोरा मिथिनांगोन साग्लिद जायोब्लासो साग्लिदनि गेजेरजोंसो बे बर' रावा गोसारगोन होननानै बेखौ आङो साननानै नोंथांमोननि बिथां राजिब बर'नि माबायाव आङो खावलायदोंमोन नोंथांनि गामियावबो एरै खालामदो थुनलाइयारि सांग्रांथि मेल लाहोदो नोंथांमोननि गामिनि खाबु लानानै बे खाबुआनो जाबाय मंगलबार सानखालि दाथ' मावनाय फुनायनि सम जाबाय थादों बे खाबुआ गुबुन सानखालि थाया गुबुन बार खालि थाया मात्र मंगलबार खालिसो उल्गा सान बेखायनो बे खाबुखौ बिथांखौ लानो थिनबाय बे माबाया दिनैनि आबहावाया बा बुब्लिया सिगांनो जाहैगौमोन आरो जायखिजाया जा दुखुथिया जे बोथोराबो जोंखौ बे माबायाखै अनसायाखै जायखिजाया दिनै जि खाबु मोनबाय नोंथांमोननि सेराव बे जोङो जि आखायाव लादो बे आखायाव लानाय हाबाफारिखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय आरो नोंथांमोनाबो मोनसे खामानि मावनो हागोन आरो मावथारनांगोनबो बेनो जाहैबाय बे माबायाव सार्कल अफिसाव जि जायखिजाया टंलानि सिङाव थानाय सरकारि अफिसफोरावनो बर' रावजों एप्लिकेसन लिरनानै होनो हासिगोन आरो दा नोंथांमोना बे खामानिखौ मावदों दा गिबि खेब माबा इंलिस मोनसे सोदोब बाहायनोसै आं ट्रायाल नायनोबा बे हानि माबा मोनसे मिथिनो लुगैदोंबा बा हानि नामजारि बा हानि सोलाय सोल' खालामनायनि जुदि दरखास्थ' लिरनोब्ला बर' रावदो लिरहोदो नोंथाङा गावगायबो लिरनो हागोन आरो मुहुरिफोर दङ ना दा बर' मुहुरिफोर बे बर' मुहुरिफोरनि गेजेरजों बर' रावदो लिरबाय थादो दा बेबायदि नोंथांमोनाबो बर' रावजोंनो लिरहोदो आरो खाथियावनो थानाय PCDC चेयारमेनफोर बे सोद्रोमाफोर मेम्बारफोर बिथांमोननोबो माबा मोनसे बिनोबा बिथांमोननिफ्राय मोननोब्ला बर' रावजोंनो दरखास्तफोरखौ लिरनानै हैथांदो बेनि अनगायैबो जा एकदम गोदोर मोनसे माबानाया जाबाय अफिसावथ' बे खाबुखौ मोनबायनो आदालतावबो मोनबाय कर्टआवबो मोनबाय बर' रावजोंनो बे आपिलफोरखौ खालामनो हासिगोन आरो ओरैबायदि मोनबाय दिनै बिनि अर्डार दङ मबाइलनिफ्राय सेबखांना नालाय एकदम मुले
आं जेने थेनेसो फरायनो हादों दा आरो माबानोब्ला मेगन थाइनैदो हाला आरो मेगन थाइब्रै नांबावगोन आंहा बे मेगन थाइनैया गैया न'आव दंमोन आंनि बिसिनि दा बेखौनो गेजेर गेजेर लायो दा गोरोबाबा बे मेगन मोजाङा हामासो जायो बिराद सायो दा बेखौनो लानो बायो आं गाव गावनि थाखानाय मेगनखौ डाक्टरनियाव खिथिजाबा गाहाम नाथाय